सोर बिलाय बिबायनानै जाग्रा माथो आथिङाव होदोंखासो आरो बेनिफ्राय फोरोंना बे बिबायनानै जाग्रा मानसि नंगौ थिगैनो दं गुरुजि आंनि फिसालानि इसोरा जोनोमनिफ्रायनो दोंग्रानो बियो जोनोमनिफ्रायनो दोंग्रा बेबायदिनो बिबायनानै जायो नै होफैबावदों आरो माथो होनलांसिगोनलाय अननाय गैया नामा बेनावलाय जाबो सिन्थाय बेफोरबायदि मोनसिगोन गुरुजि अननानै आंनो फैसा गरसे हर माथो बिबायनानै जाग्रा मानसि लादो थिगैनो दं दे बेफोरबायदि आंनो फैसा गरसे हरदो आंनो अननानै फैसा एसे हरदो आंखौ अनखांदो अननानै नाथाय फैथार आरो जखनायाव जोंनि थिंगिनायखौ आंहा सना आरो रुफाबो गैया अब्लाबो आंनि मोननायखौनो नोंनो होयो गुरुजि आंनो अननानै फैसा गरसे हरदो अननानै प्लिज ना सारतनि जि सुनिबो आखौ नोङो सिखांनानै थाबाय जितु आखायाव हमनानै दिखांबाय बे समावनो सिखांनानै थाबायदों आरो रंजानानै बाज्ल'दों बियो थाबायै बाज्ल'यै आरो इसोरखौ बाख्नायनो थाखाय बिसोरजों लोगोसे मन्दिराव थांफादों आं मोजां जाबाय आंनि आथिं आखाइफ्रा गासिबो गोख्रों जाजोब्बाय इसोरा बाख्नायजाथों आं दिनैनिफ्राय मोजां जाबाय नायदो रायजोफोर आं बाज्ल'नो हाबाय नायदो इसोरा बाख्नायजाथों जोनोमनिफ्राय आथिं लेंग्राया आं दिनै रंजाबाय नोंसोरो आंनि सोखानायखौ नुनानै नोंसोरो सोमोनांदों नङाना सोरगोनि बिफा इसोरा ओरैबायदि बोलो गोरा बे नोङो गासैखौबो होनो हाग्रा बेनिखायनो नोंसोरो गोसो सोला नोंसोरो बेबायदि सोमोनांथाव हाबामावनो नोंसोर सोमोनांथाव नङा नाथाय बे नंथारगौ बोलो आंनि सोरगोनि बिफा इसोरासो आंनो हरदों नोंसोरो पापनिफ्राय गिदिंफिननानै इसोरनि फारसे नोंसोर आवगायबोदों बे लेंग्राखौ नाय सोरगोनि बिफाया बिनि गासै सानाय सुनायफोरखौ दिनै सोखाबाय इसोरा बोलो गोरा इसोर नोंथांमोना दानो नायनो हागोन